UPPLनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव बिराद एक्सपार्ट NDPफोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा BTR रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभारसिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो बिथांमोनहा प्रभिन्सियलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा दा बिसायख'थिनि सिगां गोबां खोथा बुंदोंमोन दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोनहा बुङा दा फेरेंगा मानाव गेदेर बिथांमोनहा बायदिसिना सोरखौबा मा होनो अपमान खालामनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बे UPPL सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो रोङा रायजो राजाया जानसि खाफ्राबाय आरो रायजो राजाया मिथिगौ BTC ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोना BPFनो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव BPFआ 100% सरकार दागोन बावैसो सान सिगां BTCनि EM रनजित बसुमतारिया मोनसे खोथा बुंदों मिडियायाव BPFनि दैदेनगिरिफोरा जौ लोंनानै डिसिसन लानानै खामानि मावो नाथाय UPPLनि दैदेनगिरिफोरा फिथाइ सामथाइ जानानै गाइखेर लोंनानैसो डिसिसन लाना खामानि मावो होनना बुङो बेनि सायाव मा फोरमायगोन नङा UPPLनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव एक नाम्बार बेखौ सबबो मिथिगौ दा UPPLनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनसेबो मावनो हायाखै BTCआव जाय बिथांमोना जार्नालिस्ट हिसाबै सान हर एस ए मिडिया हिसाबै खामानि मावदों बिथांमोननो UPPL सरकाराव फैयोब्ला 6 मासनि उनावनो 10 कोटी जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव फैसा होगोन होनदोंमोन दा सों नों BTC ओनसोलनि सोरबा सासे जार्नालिस्टफोरा 10 कोटी फैसाखौ मोनबाय नामा आरो बेबादिनो बहुत मिसा खोथा बुंदों बिथांमोनहा जे आइजोफोरनो 75,000 रां होनायनि वान भट वान जब साफ्रोमबो फरायसाफोरनो साख्रि बाख्रि होगोन होननानै दा नाथाय बिथांमोनहा बेफोर प्रतिश्रुतिखौ मावाखै बिथांमोना मोनसेबो मावाखै आरो दिनै जुदि BTCआव नायोब्ला UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे कलेज UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे इउनिभारसिटि UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे हस्पिटाल UPPL सरकार मावनाय जिखुनु जाया गोदान मोनसे गामिनि दालां एग्जाम्पल हो दा UPPLआ एग्जाम्पल होनो हाया ओंखायनो बिथांमोनहा मिनिंलेस खोथाफोरखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो बिथांमोनहा बुंबाय थाथों मिनिंलेस खोथाफोरखौ नाथाय रायजो राजाया जानसि खाफ्राबाय आरो रायजो राजाया मिथिगौ BTC ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोना BPFनो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव BPFआ 100% सरकार दागोन मानोना UPPLनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव बिराद एक्सपार्ट आरो बिथांमोना अनलि मिसा खोथाल' बुंनो हायो दा बेखौ रायजो राजाया गोरबो बिख्ला हाबखांजोब्बाय दिनै बिथांमोनहा प्रभिन्सियलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा NDPफोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा बिथांमोनहा कलेज इउनिभारसिटिखौ सरकारि खालामा बिथांमोनहा सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होआखै बिथांमोनहा BTR रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभारसिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो दा बिसायख'थिनि सिगां गोबां खोथा बुंदोंमोन दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोनहा बुङा दा फेरेंगा मानाव गेदेर बिथांमोनहा बायदिसिना सोरखौबा मा होनो अपमान खालामनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बे UPPL सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो रोङा ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो रोङा बिथांमोना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा डाउन देखायनाय बेयाव बिथांमोना बिराद अस्ताद बेनि गेजेराव मोनसे सोंथि थांनाय 4 बोसोराव UPPLआ 1200 किल'मिटार लामाफोरखौहाय मोजां खालामनायदों नाथाय BPFआ 17 बोसोराव जेबो मावनो हायाखैमोन एग्जाम्पल हो मा होनो एभिडेन्स हो जे UPPLफोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद मावबाय बिथांमोना खुगायाव इउनिभारसिटि गायसनबाय BTCआव बिथांमोना खुगायाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होबाय बिथांमोना खुगायाव लामा दालां बानायबाय नाथाय बेयाव बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया एग्जाम्पल हो नोंसोर बबेखौ मावदों खालि बिथांमोना फिउचार इम्पसिबल टेन्सखौल' बुंबाय थायो जे जों मावगोन आरो बेयाव 5 बोसोरा थांसिगोन दा ओंखायनो बिथांमोना खुगायाव बुङो हापाट्टा होबाय खुगायाव बुङो लामा बानायबाय खुगायाव बुङो दालां बानायबाय खुगायाव बुङो इउनिभारसिटि कलेज गायसनबाय खुगायाव बुङो साख्रि होबाय होननानै खुगायाव बुङो BTCनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होबाय होननानै दा ओंखायनो बेखौ रायजो राजाया मिथिगौ ओंखायनो जों खुगायाव बुङा रियेल खामानि मावनायखौसो रायजो राजाया लुबैयो जोबथियाव मोनसे कुइसन सिडली विधानसभा बियाबा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेनि थाखाय BPFआ माबायदि थियारि सिडली MLA कन्स्टिटुएन्सियाव 4 BTCनि समष्टि गोलैयो निसिमा काजलगाव
चिरां दुवार 13 चिरां आरो सालाखाथि बे मोनबायाव थांनाय एमपि इलेक्शनाव जोङो मोनथाम देरहादों मोनबा बिटिसि समष्टि गोलैयो सिल्ली समष्टिनि बाय इलेक्शनाव मानो होनबा फुरनायावसो जागोन नालाय गोदानाव जाया फुरनायाव बे फुरनायाव जोङो थांनाय एमपि इलेक्शनाव एमपिआव जेनदोंब्लाबो जोङो मोनथाम समष्टियाव जों देरहादों ओंखायनो रायजो राजाजों मोनथामाव देरहादों मोननैयाव जों एसे खमाव थादों ओंखायनो जोङो दा मोनथामाव बारा देरहानानै जों दंखायो ओंखायनो जों आसा खालामो जोंनि बिपिएफनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि मावथि बिथांमोना सान हर खस्थ' मावगासिनो दं मैयाबो आंबो सालाखाथियाव मिटिं खालामहैदोंमोन ओंखायनो आं सानो जोङो बे मा होनो सिल्ली समष्टियाव जि बाय इलेक्शन जागोन बाव बिपिएफनि केन्डिडेटआ देरहागोन आरो रायजो राजाया जिहेतु बिपिएफखौ लुबैबाय ओंखायनो बिपिएफनो भट होनो थाखाय बिथांमोना आथुर जानानै दङ आरो बिथांमोननि गोरबो बिखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननानै हाग्रामाखौ पावाराव लाबोफिननानै बे ओनसोलनि आंखाल बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लानि दुखु बे ओनसोलनि रायजो राजानि दुखु बे ओनसोलनि आबादारिफोरनि दुखु बे ओनसोलनि फरायसाफ्रा साख्रि नागिरना मोनाखै बेफोरखौ मोनफ्रोमखौबो मा होनो फोजोबजोबनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान सनमानै मोजाङै समाजनि थाखाय खामानि मावहोनो थाखाय आरो जोंनि साफ्रोमबोनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय आरो बिटिसिखौ मोनसे पावारफुल आरो बिटिसिखौ बासायनांगौनि थाखाय बिटिसिआ जोंनि देश आरो बे देशखौ बासायनांगौआ साफ्रोमबो बिटिसिआव रायजो जानाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मानसिफोरनि बिबान हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिया मा होनो बिटिसि बासायनांगौआव जागोन ओंखायनो बियो बाय इलेक्शननिफ्रायनो जागायगोन आरो 2025आ बिपिएफनि जागोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फिन खनसे शिफ्ट जाफिनगोन बे 100% जौखोन्दो सैथो। सार नोंथाङा